माथा लानाय हिनजावफोरनि बुस्थु जोबनो गैयै नांगौ जे अन्थाव अन्थावनो 150 अनलाइनजों लानोसै मा नांगौ लांफै सखाफ्रा थुरसिफ्रा जानाय लोंनायाव नांगौला नै এইখানে বাহা নহলে হ'ব फ्लाक्सफ्रा नायदो नै जि मोजां मोजां नै फ्लाक्सफ्रा টেমা মিল্টনৰ ইয়াত টাইট বস্তু ৰাখিব পাৰিব এইটো গিফ্ট নালাগে সেই বাহা নহলে হ'ব ঠিক আছে যাব নেকি দোকানত ঘূৰি আহক লৈ যাব दे देखायनाय ना थो दखान मोनसेयाव बेरायहैबावनायसो जों बेनि ब्रान्स नै दखान गिदिर आइ दखानलाय मोननायसो दोनदो दोननायला ओइ गोग्लैनाय गोजौआव दादोंसै सुलथुब गोलैगोन औ दोनदो दखान मोनसेयाव बिरलांबावनायसै मा नैबे लामाजों होनदों नै औ अपोजिटनो बिल्डिं सिदाना ra गारि बारस'नांगौ जायोहाय बबे मोनो नै ब्लाउसआ गौथमनि जोंनि बाव फैबाय सिम्पोल मोनना सिम्पोल